गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफोरानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों लोगोसे मोनसे गोदान कमेन्टजों लोगोसे फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों सावरायज्लायनो बा नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव नोंथाङा सासे ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे गेदेर लाब उन्नति मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आं गिबियावनो सिनायथि होनानै लागोनि बिथाङा सोर आरो आंनो मा कमेन्ट बिथाङा दिनै लिरनानै हरदों। तो बिथांनि नामानो जाहैबाय बारफु नार्जारी। अब्ला बे समाव बिथां बारफु नार्जारीखौ आङो वेलकाम खालामदों स्पेसियेलि, आरो आंनिफ्राय थेंक इउ बिथांनिसिम आङो जासिहरो। आरो बेजों लोगोसे बिथां बारफुआ जुदि आंनि बे भिडिअखौ नायसनबावदोंब्ला अन्नानै जोबजासे नायलांबावगोन होननानै आं मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां बारफु नार्जारीया मा कमेन्ट हरदों फै जों फरायनानै खोनासंज्लायनि। गिबियावनो बिथाङा बेबायदि लिरहरदों, गोजोननाय थाबाय फंबाय, दानिया आसा थाबावबाय जिसुआ गोथारफोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थांदोंमा? दाबो हायाखै नामा? सोरगो आरो बुहुमखौ 6 दिनावनो सोरजिजोबदों। माब्ला फैबावनो ना माबाफोर मावबावदों? जिसुनि गुबै खामानिया मा? अन्नानै बयनोबो मिथिहोदो फंबाय। तो ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामबाय नोंथांमोना बिथां बारफुनि जे कमेन्ट बेखौ खोब गाहामथारैनो रोखायैनो मिथिबाय, बुजिबाय होननानै नायगिरि बा खोनासंग्रा साफ्रोमखौबो आङो बे समाव मिजिंथिहरबावबाय। तो बिनि सिगां बिथां बारफु नार्जारीनि जे कमेन्ट भिडिअ आङो लाबोबावदोंमोन बेनि सिगांनो, ओमफ्राय बिथाङा आंखौ बेनिनो गोजोननाय थाबाय, डेट मिन्स थेंक इउ, बिथाङा आंखौ दिनै जासिहरदों। आरो आरोबाव बिथाङा आंनियाव बे कमेन्टखौ हरबावदों आरो बिथांनि कमेन्टखौनो मोजां मोननानै नोंथांमोनजों आरोबाव ना बिथांनि कमेन्टखौ लानानैनो शेयार खालामज्लायनो बा फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायज्लायनो थाखाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों माने सानबावबाय। तो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां बारफु नार्जारीया आंनाव बेखौनो सोंहरबाय, मा होननानै सोंहरदों? जिसुआ जे गोथारफोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामनो थाखाय बियो सोरगोआव थांबाय, बियो दाबो जोबाखै नामा होननानै आंनियाव सोंहरदों। बिराद गिदिर बाथ्रा आंनि थाखाय। आरो सोरगो आरो बुहुमखौ 6 दिनावनो सोरजिजोबदों, माब्ला फैबावनो होननानै। माने सोरगो आरो बुहुमखौ ना 6 दिनावनो माने 6 डेआवनो बे जिसु ख्रिस्टआ बे इसोरा दिनै सोरजिजोबखादोंमोन, अब्ला माब्ला फैबावनो ना माबाफोर मावबावदों? जिसुनि गुबै खामानिया मा? अन्नानै बयनोबो मिथिहोदो फंबाय। तो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ जों ख्रिस्टियान साफ्रोमबो जोङो मिथिगौ जे जिसुआ ना सोरगोआवहाय गावखौ हामजाग्रा बा गावखौ खुलुमग्रा गोथार मानसिफोरनि थाखाय ना जायगा थाम-थिम खालामनो बियो थांदों होननानै जों ख्रिस्टियान साफ्रोमबो दिनै जों बेखौ मिथिथारगौ। तो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ बियो थारैनो जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसारखौ नागारलांदोंमोन, अब्ला जिसुआ बुंलांदोंमोन, मा बुंलांदोंमोन? आं फैफिनगोन। मिथिबायना? जिसु ख्रिस्टआ बेखौनो बुंलांदोंमोन, आं फैफिनगोन। आरो दिनै बेल' नङा, जिसु ख्रिस्टआ गावनि सेलाफोरखौ खिन्थालांदोंमोन ना, गावनि सेलाफोरनोबो जिसु ख्रिस्टआ खोन्थालांदोंमोन जे मानसिनि बिसा हौवाखौ जोमैयाव गेदेर महिमा आरो बोलोजों फैफिननायखौ नुगोन होननानै। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर,
गावनि सेलाफोरनोबो बे इसोर जिसु ख्रिस्टआ गाव जे फैफिनगोन बेखौ खोन्थानानै गालांखादोंमोन। अब्ला बे समाव नोंथांमोननो मोनसे ना फोरमान हिसाबै बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि। थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 30 सिरि। आं फरायनि जिसुनि मुङै। अब्लानो मानसिनि बिसा हौवानि हांखोआ नख्राङाव नुजागोन आरो पृथिबिनि फोलेरमानिफ्रा गाबख्रावगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलावबो दिनै बे बाथ्राया बुंजाखानाय आरो लिरजाखानाय दङ जे मानसिनि बिसा हौवाया, that means बे इसोर जिसु ख्रिस्टआ माने नख्राङाव गेदेरथार हांखो गाव फैनायनि नुजागोन आरो पृथिबिनि फोलेरमानिफ्रा मोनफ्रोमबो फोलेरमानिफ्रा गाबख्रावगोन। that means गिनानै समखिखांगोन आरोखि बे समाव जेब्ला जिसु ख्रिस्टआ गावनि खन्नायनि जोमैनि रराव बियो फैफिनगोन। आरो ओमफ्राय माबायदि नुबावगोननो? आरो बे इसोर जिसु ख्रिस्टनि फैनायखौ जोमैनि सायाव ओमफ्राय माबायदि मावनो? बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन। with all powers and glory बेखौ दिनै फैनायखौ नुगोन बे इसोर जिसु ख्रिस्टनि फैफिननायखौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों। आरो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि बे समावहाय जन 14 बालाबनि 3 सिरि। Gospel of John chapter 14 verse 3 बेयावहाय बेबायदि लिरबावदों, आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन, अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर? इसोरा बा जिसु ख्रिस्टआ गावनो बेबायदि बुंनानै गालांखाबाय जे गाव थांनानै जायगा थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन, अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै जानो हागौ बे बाथ्राफोरखौ लानानैनो जोंना बिथां बारफु नार्जारिया ना बे कमेन्टखौ दिनै आंनो हरदों जे जिसुआ जे ना सोरगोआव थांनानै जायगा थामथिम खालामहैदोंमोन, दाबो खालामखाङाखै नामा? माब्ला फैबावनो? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैबो बाइबेला दिनै बेखौ साखि होदों, बुंदों आरो जोंनो फोरमायदों जे जिसु ख्रिस्टआ गोथारफोरनि थाखाय, गावखौ खुलुमग्राफोरनि थाखाय सोरगोआव थांनानै जायगा थामथिम खालामहैदों। आरो मा? आरो थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन, अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बारफु नार्जारिया आंनो कमेन्टआव लिरबावदों, दाबो जायगाखौ थामथिम खालामखाङाखै नामा? हायाखै नामा जायगा खालामनाया? दे सोरगो आरो बुहुमखौनो जुदि 6 दिनावनो सोरजिदोंब्ला, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मा सानो? बे समाव गोथौ जोङो मोनदाङो। दिनै ना जोंहा जिसुजों प्रमिस खालामखाजानाय जे दं, आं फैफिनगोन, आरो मा जों दिनै बे प्रमिस खालामनाय, बे प्रमिस खालामनानै बुंलांनाय बाथ्राफोरखौनो फोथायनानै जों ख्रिस्टियान साफ्रोमबो, जों ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबो दिनै बे जिसु ख्रिस्ट'खौ नेगासिनो दङ। माब्ला फैफिनगोन बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ? नाथाय जिसुआ दासिमबो फैयाखै। मानो फैयाखै? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना मिथिगौ ना? आरो दिनै बेल' नङा, जिसुआ गावनि फैफिनगोनखौ गावनि सेलाफ्राबो, माने इसोर जिसु ख्रिस्टनि सेलाफ्राबो, दुतफ्राबो, सोरगोनि दुतफ्राबो दिनै जों मानसि जाथिनो साखि होदों आरो बुंनानै गालांखादों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सोरगोनि एन्जेलफ्राबो दिनै बे बाथ्राखौ बुंदों जे जिसु ख्रिस्टआ फैफिनगोन। आङो नोंथांमोननो बे बाइबेल सिरिखौ गिबियावनो फरायनानै खोनासंहोबावनि, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। थ' बेखौ मोननो हागोन थिनहरजानाय 1 बालाबनि 10 आरो 11 सिरि, एक्स chapter 1 verses 10 and 11। आं फरायनि जिसुनि मुङै।
आरो बे लांखो जाफुनाय समाव बिसोरो आकाशाव नायबाय थानायावनो सानै गुफुर हि गाननाय हौवाफोर बिसोरनि सिगाङाव गसंफैनानै होनबाय। That means जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमनिफ्राय सोरगोआव लांखो जायो, बे लांखो जानाय समाव जिसुनि सेलाफ्रा गोजौआवहाय नायखोनानै आन्दायनानै थानाय बायदि थाखोनायावनो सोरगोनिफ्राय सानै गुफुर सि गाननायफोर, that means इसोरनि दूतफोर, बाइबेला जोंनो बेखौ फोरमायो, बियो फैनानै बिसोरो होनबाय आरोखि, ओरैबायदि होनफैबाय, ओ गालिलारिफोर, नोंसोरो मानो आकाशनिथिङै नायनानै गसंबाय थादों? बे नोंसोरनिफ्राय सोरगोआव लांखो जानाय जिसुआ, नोंसोर बेखौ सोरगोआव जे लामाजों थांनाय नुदों, बे लामाजोंनो फैफिनगोन। खोनाबायना? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जेब्ला जिसुनि सेलाफ्रा जिसुआ जेब्ला लांखो जायो सोरगोआव, बे समाव सोमोनांनानै आन्दायनानै जेब्ला नायखोनानै थाबाय थायो, बे समाव सोरगोनि सानै दूतफ्रा फैनानै दिनै बे बाथ्राखौ बुंफैबावबाय जे लामाजों नोंसोरो बे जिसुखौ थांनाय नुदों, लांखो जानाय नुदों, बे लामाजोंनो बे जिसुआ फैफिनगोन। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे समाव जोङो मिथिनो मोनबाय गोथार बाइबेलनिफ्राय जे बाइबेला दिनै जोंखौ रोखा खालामदों, मिथिहोदों, आरो बेयो नंगौ, रोखा थार, जिसुआ बे संसाराव फैफिनथारगोन आरो फैफिनबावगोन। गोबांथार दिनै ख्रिस्टियान नङै मानसिफ्रा बे बाथ्राखौ दिनै आन्दायनोबो हागौ आरो मिनिनोबो हागौ, नाथाय जेब्ला बेनि गोथौ फारसे बे बाथ्राफोरखौ फरायगोन, रायज्लायगोन, अब्लासो जोङो गोथौयै जों मोनदांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों ख्रिस्टियान साफ्रोमबो बा जों ख्रिस्टियान फोथायारि बयबो दिनै बे जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायखौ दिनै नेगासिनो दङ आरो दिनै जोङो लामा नायगासिनो दङ। अब्ला बे समावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियान मानसिफोरनावनो जोंनियाव दिनै सोंलु सिखारो, कुइसना दिनै जोंनियाव सोमजियो, questions arise among of us। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मानोथो दाबो जिसुआ फैफिनदिया? जोंनि थाखायदि जायगा थामथिम खालामनो थांदों, दाबो जायगा थामथिम खालामनो हायाखै नामा? मानो दाबो फैफिनदिया? नाथाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे जिसु ख्रिस्ट'आ फैफिनथारगोन। बाइबेला दिनै जोंनो बेखौनो गले गले दिनै जोंनो साखि होदों। नोंथांमोना बाइबेलखौ फरायोब्ला दिनै मोननो हागोन ना? जुदि मोनसे बाथ्रा, जुदि सोरगो आरो बुहुमखौनो 6 दिनावनो बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ दादोंब्ला, सोरजिदोंब्ला, अब्ला मा बे जायगाखौ बियो दाबो थामथिम खालामनो हायाखै नामा? हाबाय। गोबांथार मास, बोसोर, सप्ता, दिनफोर दिनै बारलांबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बै इसोरनि जायगा थामथिम खालामनाया गोथारफोरनि थाखाय, नोंनि थाखाय, जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामनाया अलरेडि बानायखांबाय आरो रेडि जाबाय, नाथाय बियो फैयाखैल'। मानो फैयाखै? मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव थाब फैयाखै? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो गोथौ फै, जों बेनि फारसे जों मिथिनो थांनि। मानो जिसुआ थाब फैफिनाखै? बेनि जाहोना मा? बेनि उद्देश्यआ मा? बेनि खारना मा? जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो गोथौयै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो जों दिनै मोनदांथारनो नांगोन, अब्लासो जों बे इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव बोलोग्रायै जोङो जिउ खांनो हागोन। नङाब्ला जोंनि जिउ खांनाया बे इसोरनियाव थांनानै थानाया लोरबां दिनै जोङो जागोन, आरो जेजों बार फैयो जों दिनै बेजों गेलेमफालांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जोङो मिथिनि जिसुआ मानो थाब फैफिनाखै? जाहोना मा? खारना मा? उद्देश्यआ मा? जिसु ख्रिस्ट'नि थाब फैफिनै जाहोनानो बेनो जाहैबाय, खारन उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे इसोर जिसु ख्रिस्ट'आ पापी मानसिफोरनि थाखायनो दिनै बियो थाब फैफिनाखै बे संसाराव। दिनै बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ मानो थाब फैफिनाखै? जाहोना दिनै खारना बेनो जाहैबाय जेन' गोबांथार
पाप मावनानै थानाय मानसिफ्रा जेन' पापखौ नागारो गोसो सोलायफिनो मोजां हाबा मावो बा मोजां मानसि जायो पापनिफ्राय गोजानाव थायो ना दिनै बेबायदि उद्देश्य बेबायदि थांखिनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ सोरगोनिफ्राय बे बुहुमाव थाब फैफिनाखै नोंथांमोना बेखौ मिथिगौना जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैगोन बे बुहुमखौ बियो बिसार खालामनो थाखायसो बियो दिनै फैगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेन' गावनि फैनायाव जों सुबुं माहारिया आद्रि जाया नस्थ' जाया बेबायदि जाहोननि थाखायनो जेन' गोसो सोलायो जों सुबुं माहारिफ्रा पापनिफ्राय गोजानाव थायो आरो गावदि सासे इसोर बेखौ मिथियो सिनायो नाजावो बेबायदि आसा आरो बरसा मिजिं थिनानै दिनै बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ दिनै थाब फैयाखै जेन' रावबो जेन' आद्रि जाया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गोबाव खालामनाया जाहोना दिनै बेनो खारना दिनै बेनो बा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बे संसाराव थाब फैफिनै खारना दिनै बेनो सोरगो आरो बुहुमखौनो दिनै बियो 6 दिनावनो बा 6 डेआवनो दिनै बियो सोरजिदोंब्ला अब्ला जोंनि थाखाय मानो बियो जायगा थाम-थिम मानो खालामखाङाखै जानो अलरेडि बियो खालामखांबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गावनि बा गावखौ गावनि फोथायारिफोरनि थाखाय गावखौ खुलुमग्राफोरनि थाखाय बा गोथार मानसिफोरनि थाखाय बेनि जायगा थाम-थिम खालामनाया अलरेडि जाखाबाय बा जाखांबाय बा खालामखांबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय नों आं जों जे इसोरनि सिगाङाव दायि पाप मावनानै दङ बे पापनिफ्राय जेन' जों रिपेन्टेन्स जानानै गोसो सोलायफिननानै जेन' बे इसोरनियाव जेन' नांथाबो आरो गावनि फैनायाव जेन' जों सुबुं माहारिया आद्रि जाया नस्थ' जाया दिनै बेखौ नेनानैसो बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ दं दिनै जोङो गोथार बाइबेलनिफ्राय बेखौ मिथिनो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि थ' बेखौ मोननो हागोन 2 पिटर 3 बालाबनि 9 सिरि 2 पिटर chapter 3 verse 9 बेयाव बेबायदि लिरदों सोरबाफोर साननाय बायदि फोरबोआ समाय लाखानायखौ गोबाव खालामा नाथाय बियो नोंसोरनि लागै सैसोयो मानोना बियो इच्छा जाया सोरबा ना हफायथों होननानै बेनि इच्छाया बेनो बयबो गोसो सोलायनायाव सहैथों खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों सोरबाफोर साननाय बायदि बे फोरबोआ समाय लानायखौ गोबाव खालामा मिथिबायना इसोरा मा समाय लानानै गालांखादों बियो फैफिनगोन आङो थाबैनो फैगोन आरो आङो नोंसिनि थाखाय जायगा थाम-थिम खालामगोन ना बेबायदि बियो समाय लानानै गालांखादों बा बुंनानै गालांखादों नाथाय बियो नोंसोरनि लागै सैसोयो होनदों जोंनि लागैसो बे इसोरा थाबथानानै दङ जों सुबुं हारिनि थाखायसो आरो मानोना बियो इच्छा जाया सोरबा हफायथों होननानै बे इसोरा दिनै लुबैयानो जोंखौहाय आद्रि जाजानो आरो जोंखौ हफायथों बे मोनसे आद्रि जाथों होननानै बे इसोरा जोंखौ लुबैया आरो बिनि इच्छाया बेनो बयबो गोसो सोलायनायाव सहैथों बेनि थाखायनो बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ दिनै बे संसाराव थाब फैफिनाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव गाहामथारैनो मिथिनो मोनबाय जे इसोरा बेबायदि जाहोन उद्देश्यनि थाखाय थाब फैफिनाखै नाथाय बे इसोरा बे जिसु ख्रिस्ट'आ मा समाव फैनो नांगौ मा समाव फैथारनो नांगौ बे बुहुमाव बेखौ बे मिथिखागौ बेयो गावनि थिग समखौ बे इसोरा दिनै मिथिखागौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 36 सिरि बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया सोरगोनि आर्फफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया बिफायाल' मिथिगौ खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोबनायाव दिनै नोंथांमोनजों बेखौनो आङो शेयार खालामनो सानबावबाय इसोर जिसु ख्रिस्ट'नि बे संसाराव फैफिनगोन दिन टाइम मुगाखौ
रावबो मिथियानो सोरबा सोरगो गावनि सोरगोनि दुदाबो मिथिया बिसा हौवायाबो मिथिया आरो बिफायाल' मिथियो अनजागा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों अरायबो जिसु ख्रिस्टखौ मोननाय मिथिनाय मानसिफ्रा थाम थिम दिनै जोंहा जानानै थानो नांगौ जोङो पापि जोंनि साननाय हनाय मावनाय दांनायफोरजों जों उदायै अनजाग्राफोर बेनिखायनो जोङो मा बेफोरनिफ्राय गावखौ हमथानानै बेफोरबायदि गोरोन्थिनिफ्राय इसोरनाव खेमा बिनानै जों इसोरनियाव अरायबो फोरबो जिसु ख्रिस्टजों जोङो खौसेथि जों जानानै थांनानै थानो नांगौ जेन' बियो फैयोब्ला जेन' जों बिजों गोख्रैनो जेन' जों लोगो लास्लायनो हायो थ' आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो मिथिबाय बुजिबाय जे फोरबो जिसु ख्रिस्टआ बुंलांखादों आङो फैफिनगोन आरो मानो बियो थाबैनो फैयाखै खारना मा जाहोना मा बिथां बारफुर नार्जारिनि कमेन्टनि गेजेरजों खुब गाहामथारैनो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय आरो आसा खालामदों नायगिरि साफ्रोमबो माबा मोनसे बुजिबाय मिथिबाय होननानै इसोरा बे समाव नायगिरि बयखौबो बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय